लामायथु चेनेलनि गेजेरजों बयनोबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय गोजोन्थों। बे समावहाय आङो इसोरनियाव फोथायग्रा साफ्रोमनिसिमबो आङो सिगाङाव मोनसे बिसयनि सायाव बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जों बिग्रा साफ्रोमबो इसोरनिफ्राय बिनायखौ मोनो। जोङो बियोब्ला इसोरा जोंनि बिनायखौ खोनासङो। अब्ला जोङो मोनगोन। बिनि सायाव जों गुसुङै सोलोंनो आं बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय जेरेमियानि 33 अध्यायनि 3 पदआ बुंदों, नोङो आंनियाव आरज खालामोब्ला नोंनो नोंनि आरजखौ आङो सेंगोन, आङो खोनासंगोन आरो नोङो जेखौ मिथियाखै नोंनो थाखोमानाय बिसयफोरखौ आं नोंनो खोन्थागोन। जों फरायना खोनासंनि। नोङो आंनियाव आरज खालाम, अब्ला नोंनि गाबज्रिनायाव आङो सेंगोन आरो आङो नोंनो महान आरो थाखोमानाय बिसयफोरखौ खोन्थागोन, नोङो दासिम जेखौ मिथियाखै। बेवहाय जेरेमिया नाबिया इस्राएलफोरनि गेजेराव इसोरनिफ्राय फैनाय रावखौ, इसोरनिफ्राय फैनाय मोनसे जबानखौ, बोसोनखौ इस्राएलफोरनो खोन्थानो थाखाय बे नाबिनि गेजेरजों इसोरा रायथिदोंमोन इस्राएलफोरनि गेजेराव। बेनि रायथिगिरियानो जाहैबाय जेरेमियामोन। जेरेमिया रायथिदों। दा बेबादिनो जायफ्रा इसोरखौ मिथिबाय, जायफ्रा इसोरखौ नाजावबाय, बिसोर साफ्रोमखौबो इसोरा बेबादि कल खालामदों, नोंसोरो आंनो खोन्था, आंनियाव आरज खालाम, अब्ला आङो नोंसोरनि आरज खालामनायखौ खोनासंगोन। इसोरा बेबादि होनदों। बे जेरेमिया नाबिनि खुगानिफ्राय इसोरा बेबादि प्रकाश खालामदों। इसोरा बेबादि प्रकाश खालामदों। बे प्रकाश खालामनाया जोंनि थाखाय मोनसे भाग्य, जोंनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे भाग्य होननानै माने लाब होननानै जों साननो हायो। इसोरनि अननाय, इसोरा जोंखौ बेबादि मोनसे खाथि खालामनो हास्थायनाय, इसोरा जोंनो मोनसे टेलिफन बादि इसोरा जोंनो मोनसे पारमिसन होबाय जोंनो। बेनिखायनो जोंनि दुखुफोरखौ जों बेनो खोन्थानो हायो, जोंनि निदानफोरखौ बेनो खोन्थानो हायो, जोंनि गांनाय उखैनायफोरखौ बेनो खोन्थानो हायो, जोंनि गासै संसाराव थांनानै थासान्दि जोंनि गासै नांगौफोरखौ इसोरनो खोन्थानो हायो। मानोना बियो खोनासङो। आरो जों जेखौ मिथियाखै, जे जिनिसा थाखोमानानै दङ, बे बिसयफोरखौ जों मोननो हायो। आरो जेखौ नों नुवाखै, जेखौ नोङो दासिमबो मिथियाखै, बे थाखोमानायखौबो इसोरा जोंनो खोन्थायो। बेबादि मोनसे इसोरा प्रतिश्रुति जोंनो होदों। इसोरा बेबादि प्रतिश्रुति होदों। बेनिखायनो जोंहा मा समस्याफोर दङ, गासै समस्याफोरखौ इसोरनो खोन्था। फर एग्जाम्पल, आं मोनसे बिसयखौ बुंनो हास्थायदों। बे रिल जाफैनाय जाथाय। मोनसे न'खराव बिहि बिसाय आरो फिसाज्ला सासे दंमोन, फिसाफोर 2 दंमोन। आरो बिनि न'खरनि जे गार्जेन, बे इसोरखौ गियामोन। बे खोमसिनि लामाजों थाबायोमोन, बे संसारनि बादि जिउ खाङोमोन। बिनि गासैबो जिउ खांनायानो सांसारिकजोंसो गोरोबफानायमोन। बियो न'खरावहाय बिहि बिसाजोंहाय सानसेबो बे मोजां जानाय लोंनाय बे जायामोन। बियो सानफ्रोमबो माने लांसुनिया, माने दाखुनि
गाज्रि लामाफोरजों बे हान्थियोमोन। बेनिखायनो बिनि बिहिया सानफ्रोमबो इसोरनो रायथियोमोन। न'खर गिर्जाफ्राव गावनि बिसायनि थाखाय आरज खालामहैयोमोन। आरो बियो मासाव खनसे गावनि न'आव उपबास खालामोमोन हिन्जावा, बिनि बिहिया। आरो सभा समितिफ्रावबो जेरावखि थाङा मानो बे लोगो लानानै बियो आरज खालामहैयोमोन गावनि फिसायखौ। बोसोर बोसोर बियो आरज खालामहोबाय। नाथाय बियो सानसेखालि माबा मोनसे केसावसो आरोबाव बियो पुलिसजों खाजानानै बे हाजराव जोबजायो। हाजराव जोबजानायनि उनावहाय बियो जेब्लानाखि हाजराव जोबजायो, बे हाजराव जोबजानाय समावहाय बिनि बिहिया बेबादि मोनसे अनुभब खालामबावदों। आं इसिबां आरज खालामो, आं इसिबां आरज खालामनानै खोन्थायो, इसोरनो आंनि आरज खालामनायखौ खोनायाखै नामा? बेबादि मोनसे अनुभब, नाराज खालामनाय बेनाव फैदों। नाथाय बे नाराजखौबो इसोरा खोनासंदों। इसोरा खोनासंदों। नाथाय इसोरा बिनि बिसायनि गोसो सोलायनायखौसो लामा नायबाय थादों। बिनि बिसायनि गोसो सोलायनायखौसो, गाव अनुभब खालामनो हानायखौसो इसोरा लामा नायदों। नाथाय सानसेखालि जेब्लानाखि बे जेल खानायाव जोबजायो, बे समावहाय बियो सानफा एफा मोनसे गोसोखांदों। आङो न'आव थायोमोनब्ला आंनि बिहि बिसाफोरजों जयैनो मोखां नुलायनानै थायोमोन, जायोमोन, उन्दुयोमोन, सोमोन्दो लायोमोन। गामिनि बाय बाहागिफोरजों आदा आगैजों रायज्लायोमोन, मिला प्रितिजों रायजो लालायोमोन। नाथाय आं बे जायगायाव रावखौ मोखां नुवाखिसै। आंनि बिहिनि फिसा मोखां नुवाखिसै। आं बबाव मा गोरोन्थि मावखो? बे गावखौ सानफा एफा अनुभब खालामदोंमोन। अनुभब खालामै खालामै बे गावखौ सोलायनायाव लाबोनो हादोंमोन। सोलायनायाव लाबोनो हादोंमोन। जेब्लानाखि गयो, बिनि बिहि बिसाफ्रा बेखौ लायबाय। लाबोनायनि उनावहाय बियो न'खरावहाय गिर्जा लाबाय। गामिनि मानसिफोरखौ लेंखांनानै गावखौ बियो गथायबाय। बे आं दिनैनिफ्राय आं बेबादि गाज्रि लामाजों हान्थिला, आं सोलायबाय, आं बिराद गिदिर सोलायनाय मोनबाय। बेबादि होननानै बियो गिर्जानि गेजेरजों बे गावखौ रायथिनानै लादों। बेबादि बिनि बिहिनि आरज खालामनाया इसोरजों खोनासंजादों। आरो गोबाव समनि गेजेरजों इसोरा बिनि बिथाइखौ होदों। बिनि बिसायनि सायाव इसोरा सोलायनायखौ बिनि आरजनि गेजेरजों लाबोदों। बेबादि इसोरा जोंनि आरज खालामनायखौ खोनासङो। नाथाय जोंनि आरज खालामनायखौ सानसेनो जों मोननो हाया। इसोरा गासैखौबो खोनासङो। नोङो बिनि सायाव आरज खालामदोंब्ला नोङो बेसेबां सैथो, बिनि बिहिया बेसेबां सैथोयै इसोरनाव बिसायखौ सोलायजानो लुबैदों, बेखौ इसोरा गावबो नोजोर होयो। जोंखौबो बेबादिनो नोजोर होयो। जोङो मोनजानो लुबैदोंब्ला इसोरनियाव नांथा, इसोरनियाव था। जोङो इसोरनो खोन्था, जों गसंथा, जों सैसो, जों नांथाब, अब्ला इसोरा खोनासंगोन। बेबादि इसोरा जोंनो मोनसे मोजां मोनसे कल खालामनो हानाय मोनसे टेलिफन नाम्बार बादि जोंनो बे बोसोनखौ इसोरा जोंनो होदों। माथाइनि 7 अध्यायनि 7 पदआवबो बुंदों, नोंसोरो बि अब्ला मोनगोन, नोंसोरो नागिर अब्ला नागिरग्राया मोनगोन, दराव सौ अब्ला खेवनानै होनाय जागोन। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदों। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो फोरोंदों सोलोंग्राफोरनो। गावनि सोलोंग्राफोरनो फोरबो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो फोरोंदों। नोंसोरो बि अब्ला मोनगोन, नोंसोरा नागिर अब्ला नोंसोर नागिरनायखौ मोनगोन, नोंसोर दराव सौ अब्ला नोंसोर खेवनानै होगोन। नोङो बिनांगोन, नोङो नागिरनांगोन, नोङो दराव संनांगोन, नोङो मोनगोन। अब्ला इसोरा बेबादि जोंनो प्रतिश्रुति होदों। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो जोंनो मोजां मोनसे जोंनो मोनसे लामा होदों। बेनिखायनो अनलायग्राफोर, जाय मानसिफ्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, नाजावबाय, साफ्रोमबो गासै समस्याफोरखौ इसोरनो खोन्था, अब्ला नोङो सोलायनाय मोनगोन।
इसोरनो खोन्था, इसोरा नोंखौ खोनासंगोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै।